बर' समाजाव ड्राग्सनि इम्पेक्टआ मोनफ्रोमबो न'खराव गोग्लैदों। बिनि दायानो जादों हाग्रामा बाहिनी, बिनि दायानो जादों खर' गैयै खांख्राइफोरनि दैदेननायनि जाहोनाव जादों। आं दा खाम्फा बिथांखौ रायनो गोसो गैला, मानोना खाम्फाया इउपिपिएलआवनो जयेन जाहां नालाय। थेवबो बिपिएफआव जेसेबांसिम थागोन खाम्फाया एसेबांसिम आं खाम्फाखौ रायनो गोनां जागोन। बिसोरनि 17 बोसोर सरकार खुंनाय आरो जोंनि 3 बोसोर सरकार खुंनाय, बेनि गेजेराव बिसोरो जुदि 2% मावदोंब्ला जोङो 200% मावदों, बिनि प्रमान जोंनाव गोबां दङ। गतिके मोनसे खोथाखौ जों मावाखै, बेनिफ्राय जों गोजानाव थादों आरो बेयाव जों गेजेनबो जादों। जौ जुवा ड्राग्स, उन्दै सेंग्रासा सिख्लासाफोरखौ बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टआवहाय इनभल्भ जाबोनो इनकारेज होनाय, जायनि जाहोनाव दिनै बर' समाजाव ड्राग्सनि इम्पेक्टआ मोनफ्रोमबो न'खराव गोग्लैदों। बिनि दायानो जादों हाग्रामा बाहिनी, बिनि दायानो जादों खर' गैयै खांख्राइफोरनि दैदेननायनि जाहोनाव जादों। गतिके बिथांमोना जेखि बुंबायानो थायाथों मानो, बिथांमोना जोबनो थांगासिनो दङ आरो माब्लाबाबो बेफोरबायदि दालाल ग्रुपनि बा दालाल मोनसे फालोजों जोंनि बर' हारिया, जोंनि बिटिआर बासिया दैदेनजाया, बे स्पस्ट जानानै फैखाबाय। थांनाय सरकाराव नैबायदि बिथांखिफोरखौ लानाय नुनो मोननाय जायाखैमोन, नाथाय माजों बिथांखि लानाय बिसोरलाय? मानोना बिसोरो हरसेयाव खाम्फा बिथाङा नाय, आं दा खाम्फा बिथांखौ रायनो गोसो गैला, मानोना खाम्फाया इउपिपिएलआवनो जयेन जाहां नालाय। थेवबो बिपिएफआव जेसेबांसिम थागोन खाम्फाया एसेबांसिम आं खाम्फाखौ रायनो गोनां जागोन। खाम्फा बिथांमोन बायदिया आरो जोंनि एरियानिनो गोबां बिपिएफआ जौजों जुवाजों ड्राग्सजों जेब्लायबो इनभल्भ जाबाय थायो। कालि फुजायाव हाग्रामामोन बायदिया 3 कोटि 4 कोटिनि समानि खालामनानै जुवा गेलेयो। बेफोरबायदि थाखाखौ, समाजनि थाखाखौ, रायजो राजानि थाखाखौ गारोब्ला बिथांखि लानोलाय बहानिफ्राय लानो हानो? गतिके गावसोरनि अनगा बिस्रा जेबो मावनायनि थांखि गैया। आं दाखालिनिफ्राय बुंबाय दङ, खांख्राइया जेरै बाल्थिङाव दोनब्ला गुबुन खांख्राइखौ मानखोनो खाबु होआ, 10था आथिंजों खेबथाबना लाखिजोबलाय लायो। थिग बेफोरबायदिनो नोंथां बायदि आं बायदि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ गोजौआव दैखांनाय आरो मोनसे हारिजों मोनसे हारि जौगालायनाय, बेफोरखौ बिसोरो मालाबाबो लुबैयामोन। जायनि जाहोनाव ब्लाड सेड खालामदोंमोन, बिदा फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैहोदोंमोन। बेफोरखौ जों बिदि हाग्रामानि समनि 17 बोसोरनि जा मावनायखौ जों बावगारनो हाया। खिन्थु बर' फिसा हिसाबै जों मालाबा निमाहा होनो लुबैयो। खिन्थु बिथांमोननि जा दानि एक्टिभिटिस खालामफिननो नागिरनाय, बेखौ नायोब्ला निमाहा होजाथाव मोनसे ग्रुप नङा होननानै जों सानो। सार, खाम्फा बरगयारी बिथाङा एमपि इलेक्सन गेलेनो दा थियारि जागासिनो दं। पार्टियाव जेसेबांसिम थागोन एसेबांसिम बियो पार्टिनि जानानै खामानि मावखानांगोन। गतिके बे स्वाभाबिक। खिन्थु नायबाय थाबानो जाबाय, साननैसो उनाव खाम्फाया जोंजों जाबायदि सोमोन्दो दङ, बावैसोनो आं दाखालिबो बुंखाबाय, 14 नं चिरांदुवार बियाबाव खाम्फाया सिनियर सासे पलिटिसियान हिसाबै, दैदेनगिरि हिसाबै आं बिथांनो हगारना होनो राजि। आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। पलिटिक्सआ देरसिन नङा। हारि फोसाबनायनि थाखाय हाग्रामाखौ नागारनानै खाम्फाया जोंनाव फैनो नागिरदों, बेखौ जों वेलकाम बानायो।